खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो फिन बरायबा हरनाय थाबाय आङो दिनै वाल पेइन्टिंखौ बोरै खालामो नोंथांमोननि सिगाङाव माने शेयार खालामनो नागिरदों आं एसेबां प्रफेशनेलबो नङा नाथाय माने होमबाबो आं जेसेबां हायो बेखिनिखौ माने नोंथांमोननि सिगाङाव माने देखायनो थाखाय आङो माने नाजागोन आरो स' आंनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो फार्स्टआवनो आङो वाल पेइन्ट खालामनो थाखाय पेन्सिल लादों मोनसे बेनि उनावहाय लादों आङो बे टारपिन कालारखौ हुगारग्रा ओमफ्राय ब्रास मोननै ओमफ्राय आंनि बे कालारफ्रा आं कालारखौ फेब्रिक कालारखौ लादों आंना मा कालार दं नोंथांमोननिसिम देखायनो आङो बेयो रेड कालार ग्रीन येल्लो ओमफ्राय ब्लेक डिस्टार्ब खालामदों ओमफ्राय हुगारनो थाखाय मोनसे जि लादों थ' नायलांबाय थादो फार्स्टआवनो आङो बे पेइन्ट खालामनायनि सिगांनो आंनि मेट्रेसखौ दिखांना लाग्रोनोसै नङाबा आंनि मेट्रेसआव कालारा गोलैबा आंनि मेट्रेस बेडशीट गासैबो खारगोन ओंखायनो आङो बेखौ दिखांना लाग्रोनोसै बे मेट्रेसखौ आं मेट्रेसखौ सेट खालामबाय थ' फार्स्टआवनो आङो लोगोफोर बेखौ पेन्सिलजों आखिना लाग्रोनोसै ओमफ्राय मा होनो बे आंनि एसे आखिनानै दोनखानाय दंखायो दाखालि आं एसे आखिनानै दोनखानायमोन ओमफ्राय होमब्लाबो आखिनाया कमप्लिट जायाखै आं बेखौ कमप्लिट आखिनानै लाग्रोनोसै पेन्सिलजों बेनि उनावहाय आङो बेनि सायाव कालार फुनलांगोन थ' नायलांबाय थादो आङो बेयाव माने फांसे बिफां बायदि आखिदों आरोना बेनि उनावहाय बेयाव बिलाइ बिदिहाय माइनि बिलाइ बायदि बिदि ओंखारलांनायनिफ्राय फिसा बिबार फिसा बिबार होलांदों आरो पेन्सिलजों आखिनायखौ नुनाय नङा नोंथांमोना बारा मोजाङै नुजाया कालारखौ बानाथाय नुजागोन आरो पेन्सिलजों आखिनायखायनो मोजाङै सिनायथ'वाखै बे आंनि डास्टार ओमफ्राय बेवहाय मासे सिरि बादों सिरिया खेबजां बेवहाय मासे आंनि आखिनाया कमप्लिट जाबाय ओमफ्राय आङो बेवहाय कालार फुननोसै फार्स्टआवनो आङो दालाइफोरखौ फुननानै लाग्रोनोसै ग्रीन कालारजों ग्रीन होगोन ना ब्लेक होगोन सानदों आङो मायाव समायसिनो ब्लेकखौनो होनोसै माबा बिलाइखौ ग्रीन होनोसै बेनि उनावहाय दालाइफोरखौ माबा होनोसै ब्लेकखौनो होनोसै गोसोम बिफांलै लोगोफोर आंना एसे आनकमन बिफां मा बिफाङा गोसोम थायो गैया न' आंनि बिफाङा थायो
गोसोम कालारखौ राखोनो बेयाव सुनानै लाग्रोनोसै Wow, beautiful. Beau थानाया जोब्बाय बेखौ फोनसै complete जाजोबब्लासो मोजां जागोन जानोथ' जेबो मोजां नुवाखै जेबो सिनायाखैबो जेब्ला complete जाजोबगोन आयु एथ' समायना है ब्रासासो गाज्रिना आखिनोसो रोङाब्रा आंलाय ब्रासानो खेंख्रा-खेंख्रासो थाङा होमबा दासो जागायजेनदों आंनि बानायनाया बेयावनो मेंबाय ब्रासा गोलाव-गोलावद्राय जादों आंनि फिसाखौ लाबोदों दायो प्रब्लेम नुगासिनो आंखौ आखिनायानो सोलिबाय थागोन बेनि गेजेरावनो आङो गय दाना लाग्रोनोसै गय दानानै लाबोनोसै नोंनो गायना जाया गय दानांगौ गेजेर-गेजेर येल्लो फोनना लानोसै आरो मादै नैयाव जुदि गाज्रि होब्ला रेडखौनो फोजोबगोन जुदि मोजां नुयो आङो रेड एन्ड येल्लो फोजोबना लानोसै गाज्रि नुयो अब्ला गासैखौबो रेडखौनो फोजोबगोन आङो गय गोथावथारमोन आरो मोनसे जाबावनोसै आं कालारा बारा डिप नङा येल्ल'आ नुवाखैदां माथो ने गाज्रिसो नुदों मोनसेखौ फोननानै दोनसै बियो बिमा जाबाय आरो बिबारनि रियेलाव एसे नुदों नाथाय केमेरायाथ' बांसिनसो होआखै आं स्क्रिन सायावनो फोनसैखौ आथिं रेबाय गाज्रिसो नुबाय बे येल्ल'खौ थाइ फोनां येल्ल'खौ गारहरसै आं थाबसो खालामना होबाय रेडखौनो फोजोबनोसै आं
सिखिरिया उनावहाय मोजाङै देखायगोन आंनि बिबारा जासिगोन बेफोर आरो मोनथामल' दंसै मादि नुदों लोगोफोर गेजेराव बिबारनि गेजेरावहाय आङो गोजा फोनजोबनोसै आंनि बिबारा जाबाय माबायदि नुदों लोगोफोर दानिया आङो मा खालामनोसै ग्रीन कालारजों बिलाइ बानायनोसै खारना डिस्टार्बलै मा खरं थांलाय फैलाय जाजोबनायनि उनाव मोजाङै खेबसेनो जुम खालामनानै देखायनोसै So finally लोगोफोर आंनि पेन्ट खालामनाया जाबाय दाहाय आं नोंथांमोननो माने पुरा एकदम जुम खालामनानै देखायनोसै माबोरै नुदों नोंथांमोन आंनो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय नै लोगोफोर बेनो आंनि पेन्ट खालामनाया hey जाहैबाय बाटारफ्लाइ माबायदि नुदों लोगोफोर मोजां नुदोंना आं रोङोना रोङा नोंथांमोना आंनो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय जादोंना जायाखै आंनि बानायनाया मोजां आंनि थाखायथ' मोजां जादों बे So लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि दिनैनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक आरो शेयार खालामदो आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदो अब्ला साबस्क्राइब खालामदो स' बिदिब्ला नोंथांमोननिफ्राय आङो दिनै बिदाय लानोसै बाय बाय टेक केयार